मानसिफ्रा सिमा आङो गनायनो खावलायदों आदा दिनेश ब्रह्म बिथाङा 82% लानानै डिभिजनाव पास जानो हादों बिथांनि बिथां बयखौबो आखाइ खबनानै थाखाय खावलायदों बेवहायनो साबायखर आखाइ खबनानै साबायखर थाबाय बेनि उनाव आङो सिमा फैनो खावलायगोन आखाइ खबनानै होगोन बयखौबो आङो बिबार बान्थाखौ बावनो थाखाय खावलायबाय इउबिपिअनि दैदेनगिरिफोर दङ बयबो साफा साफा जाहाथे बयनोबो मान बावो सासेयाव साफा साफा सिरि जाबाय बेखौथ' लांदे मोनसे नांगौ बयनिबो थाखाय गासैनिसिमबो कंग्रेचुलेसन जासिहरबाय सोरबा थालांबावगोन नामा दख'रा आफादा थिनहरनो थाखाय खावलायबाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फैयै दं नामा आं बेखौ खावलाय